हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों जे समाजाव माखासे जाथावनाङै माखासे गाज्रि जाथाय जायखौ जोङो गनायथाव नङा, बेफोरबायदि जाथाया जोंनि समाजाव जाफ्लेगासिनो दङ। नाथाय बे जाथायखौ लानानैनो दिनैहाय ससियेल मिडियाफोराव बांसिनै गाज्रि रोखोमै गोसारनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। बिनि सायावनो आङो दिनैहाय मेगनजों नुनानै गोसो सिङाव साननाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंगोन। नोंगौ लोगोफोर, दिनैनि सुबुंनि जे थासारिनि आबहावाफोरखौ जोङो गाव गावनि मेगनजोंनो नुनो मोनगासिनो दङ जे जोंनि थासारिनि आबहावाया बबेजों आवगायलांगासिनो दङ। जोङो दिनै नुनो मोन्दों जे नेटनि गेजेरजों जोङो गोबां समाजनि बायदि समाव बायदि गाज्रिफोरखौ फोसाबनो आरो मोजां खालामनो थाखाय माखासे सुबुंफोरा नाजायो। नाथाय बेखौ फोसाबनो थांनायाव जे माखासे नांगौ रोखोमनि बेबस्थाफोरखौ खालामनाय जायो, नाथाय बे बेबस्थाफोरा दिनै उल्था जानानैसो गावजों गाव फोसाबलायनो हायै गाज्रिनि हेफाजाब फोलायनायफोरखौसो नुनो मोनगासिनो दङ। जुदि बेफोरबायदि समाजाव जाबाय थायोब्ला अब्ला गाज्रियासो बारायलांबाय थागोन। बेजोंनो जोंनि समाज फोसाबनाय बा मोजां सुबुं जानाय बियो गैया जालांगोन आरो बेजोंनो जोङो जाथिनि मोजां जौगानाय जानांगौआ जाथिनि बायदि रोखोमनि खैफोद बेजोंसो जोङो भुगिनांबाय थागोन। बेखायनो बयबो साननानै बुजिलायनाया गोनां। सैथोखौ मिथिनानै दायनिगिरिखौ जोङो नंगुबैजों फोसाबलायनायाव रावहाबो बेवहाय बायदि रोखोमनि बायदि नंखाय ससियेल मिडियानि गेजेरजों गावजों गावनो बांसिनै गाज्रि रोखोमै बानसावलायनांगौ गैया होननानै आं सानो। सैथोखौ मिथिनानै बा बुजिलायनानैसो जोङो मोजां जे बोसोन बेफोरनि गेजेरजों फोसाबलायनायासो गोनां, नङाब्ला गाज्रियासो बांसिन जागोन आरो बे गाज्रियानो गासैनिबो खहा गोनां जागोन आरो बेजोंनो जोंनि हारिया गाहाय फारसेसो दोबैलांगोन। बेखायनो बयबो सांग्रां जानाया गोनां जे साफ्रोमबो नंगुबै जाहोनफोरखौ मिन्थिलायनानै सांग्रां जानानै बयबो गावबा गाव जायगानि मोजां फोसाबनाय आबहावाफोरखौ दानानै लानाया गोनांथार। नङाब्ला जोंनि हारिनि सायाव बायदि गाज्रिनि आबहावायासो बांलांबाय थागोन आरो बेजोंनो जोङो गाज्रिजोंल' जेब्लाबो मोगा मोगि जालायबाय थागोन आरो गावजों गावनो दुखु खस्थ'ल' मोनलायलायबाय थागोन। बेखायनो आं बुंनो सानो जोङो माब्लाबाबो बायदि गाज्रि नोजोरनि देरगानाय लायालासे मोजां राहानि बयनिबो गोजोन नोजोरजों मोजाङै समाज फोसाबलायनाया साफ्रोमबो साननो गोरों सुबुंफोरनिनो गोनांथार बिबान होननानै आङो बुंनो सानो। अब्ला लोगोफोर, आंनि जे बुंनो गोसो जानाय बेखिनियानोमोन। अब्ला लोगोफोर, आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय लोगोफोर, बयबो अनलायनानै था। जै बर' हारिनि।